पहली बार लाइव आया है। अच्छा हाँ, एक साथ बात करते हैं। और डेव आयु माथो रावबो फैयाबा बायो आं बिदि फैयाबाथाय। फुर्दा धोरोमसार बर' हाय हाय हेल' लाइभ फैनाय दाहां बेसेबांबा गोबाव जाबायमोन आं लाइभ फैया। फर्दाया डिस्टार्बथार नाय। धोरोमसार बर' नंगौ औ नंगौ मारै दं नोंहालाय धोरोमसार बर' माब्रै दं? गोगोम गरमखा। माब्रै दं खबर सबर? आंनि रायलायनायखौ खोनाखादों ना? थिगानो बर्थमान। नोंहाबो चेनेल दंमोन नामा ना सोरमोन सिनायासै आं बावबाय आं। गोबाव जाबाय। दङमोन अह' आंबो सालायलामोन ओमफ्राय होनबाबो थोस बे प्रडाक्टखौ ओमफ्रायहाय रिल्स मोनसे आगारबाय थायो आं फुङाव मा थां दाथां भिउस थां दाथां होननानै आंनालाय मनिटाइज जाखाबाय आरो जानायालाय। मनिटाइज जाखानाय चेनेल फैसा हाबखानाय नालाय ओंखायनो आङो गाराखै आरो $5 जाखाबाय आरोना। खुनुरुखुम साननै सानथामजों एक फैसा बारायबाबो बोजोंनि होननानै हासिना गाहरलै बे फर्दाखौनो मा फांखाया ओरैबो जों होदोंना ओमफ्राय बेनो डिस्टार्ब फोरलाब आंनाव बिरबोगासिनो आरोना। गरम जै गरम। माहानिफ्राय नायदों जोंहा धोरोमसार बर'आ खोन्थाहरलाय एसे बबे जायगानिफ्राय? देलै नोंनो ला डलारखौनो बोसोरथामसो नांगोन खोमालाय $100 जानो। बोसोरथामा खमद्रायबावगोनसो खोमा 5-6 बोसोरसो नांगोन बायदि मोनदां। धेमाजि सानथामजोंसो 1 फैसा होमबा नोङो बोसोरसेयावसो थाइसे बा थाइनै जाहैगोन। होमबा खय बोसोर नांगोन आंनोलाय? खमैबाबो 10-12 बोसोरसो नांगोन $100 जानो थाखाय। आं लाइभ फैदोंमोन। बुरि लांगोन माथो बिदिबा ना हाथाय गलायगोन माथो। औ हाथाय गलायलायगोन। हाथाय गलायलायथोंसै। भिडिअ कल हरलाय बाजैनाव हरथ' दे आंनाव लाइभ फैदों। फेसबुक दंना गैया नोंहालाय धोरोमसार? आफानिजों भिडिअ कल हरलाय बाजैनाव। बाजै भिडिअ कल हरदोंमोन नै आं लाइभ फैदों। नोंनिजों हरनानै आफानाव हरनो थिन। दं आङो नुवा फेसबुकआव मोसादलाबायनायखौ। मा नाम नोंना? धोरोमसार नानो नामा फेसबुकआवबो? फन हर होनदां।
फन हर दे नुयो नुयो नंगुमैनियाव ना आंनियाव नुयो नंगुमैनियाव खायो नंगुमैखौ गामलाजोंसो बुखायो गुमैनियाव नंगुमैखौ बुनायखौ मोजां मोनथारो आरो नोंस्रा होखायो आं गामलाजों मोनबा गामलाजों थोरसिजों मोनबा थोरसिजों होखायो आरोना ले नंगुमै मबाइल सेरगासिनो मालाय मोनायाव मायाव थांबाय थायोलै गुमैयानो जानो एखमबा बङाइगाव एखमबा गुवाहाटि थाङो थिग मोनथारा आं मानसिखौनो बारा नै बेलाय मानसियाबो अबाव थागोन नोङो मोनायाव मोनायाव अबाव थांबाय थायो गुमैया होनदों बेरायनो मोजां मोनो मोनायावहाय आंथ' सन्देहसो दं सन्देह दं माने आंहाबो सन्देह दं मोनायाव बेरायग्रा मानसिया मानसि मोजां जाया दे सन्देह नागारनांगौ मबाइल सेरगासिनो मालाय रिल्स माबा इडिट खालामदों रिल्स इडिट खालामदों मालाय रिल्स है पर्दाफ्राबो असाइस नन डिस्टार्बखा जोंहा समानो गैया माथो रिल्स बानायनो मा होनबावनो आरो बिनि सायाव जेनेब्ला रिल्स सम गैयाबाबो जाखिनि दसे टाइम मोनो बे समावनो जों हगारो आरो जोंहाबो एथ'ग्राम बेबायदि फ्रि टाइम रिल्स बानायबाय थानो बेबायदि समानो गैखाया आरो नंगुमैयाथ' जोंना गारि सालायो नालाय दाबो फुङाव गारि भारा थांदोंमोन थांनानै दासो सफैनानै ओंखाम जानानै जिरायदों आरो ओमफ्राय आंबो बाजाराव थांदोंमोन जेनेबा आंथ' हाउस वाइफ न'आवनो थाबाय थायो जेबो नङा आरोना ओमफ्राय जा टाइम मोनो दसे ओरैनो खेबलाबायो आरोना एसे एनै ओरैनो जा गोसोखाङो बेखौनो बानायलाबायो आरोना दसेयावनो आरो बेखौनो हगारो ओरैनो एक्सट्रा टाइम दिहुना आरो एक्सट्रा टाइम दिहुनलायनो जोंहा टाइमानो गैया आरोना गारि सालायोना नंगुमैयाबो गारि भारा थांनांगौ जायो फुङावनो थाङो एखमबा मोनाबोयो ओमफ्राय दाखालि बङाइगावआव थाहैनायाबो गारि भारा थांदों आरोना गारि सालायनाया माथो गारि सिङाव उन्दुना थाबाय थायो गुमैयालायनो औ बे कास्टमारा नोङो अफिस सिङाव हाबनानै थाहैबाय नालाय अफिस सिङावथ' नों सासे द्राइभार मानसिखौ लांफायाना ओमफ्राय बेयो अबाव थानो गारि सिङाव उन्दुनानै थानांगोन आरो बे सारा लाइ फैनायखौ होनदों बियो नोंनि लायफैनायखौ बे सारा ना नंगौ नामा मेंख' मेरी राहों से मा मेरी राहों से बेलाय लांफाया नालाय उफाय गैया आरोना गारि सिङाव थानांगोन बै उन्दैया प्रफाइलखौबो गिदिर बुङासै दाबा लाजिदों नामा गुमै लाइभआव फैनोनो दहाय लाइभ फैदोंमोन नामाथाय लाइभ फैदोंमोन नामा माने लाइभ फैदोंमोन आरो दहाय ओमफ्राय कमेन्ट सर जाजायाखैनो नङाबा जाथारगौमोनलाय बे सिख्लाफोरजों रायलायनाया हामथारदां कमेन्ट स' जायैयानो
जानाय दं सोर खोन्था मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जोंनिया मामासोमोन पटल आलु आलु गैया पटलबो गैयाथ' मामासो पटल एवनाय ओमफ्राय थिथा खरला एवनाय ओमफ्राय मा लाब्रामोनलाय खुमब्रा बाथोन आरोना नोंनिया माबा साउन्डआ एसे खम खालामलाय आंनियाव ओरैहाय हाबफैयो मिउजिकआ कम्पानिनि फनखौलाय माथो हमनांगौ नोंहालाय सोरथो संनायमोन बावगारलायनाय आंनो संदोंमोन अब्लाबो बावबाय माथो खालामबावनो होननायसो जादों बावदिया जाबाय गथ'जों गथायजों बावबाय गोलोमगासिनोहाय आंहा जिनो जोंनि धेमाजियाव थोनहर गुमैखौनो बेरायनो नों गुमैखौ हारसिं थोनहरलाबायजायो आं थांफायाबा मा जालायलायखो दालाय नङा नोंखौ हारसिं थोनहरजायो नामा दा मालाबा थांगोन र' लायबावसो हनै आं हारसिं हगार हरा माधुरि आंखौलाय लेंहरथारा गुमैखौल' आब' सासे नागिरना हरफानोसै र' नोंसोरखौ बारा जाथारदों दा नोंसोरो नोंनि बुरै ना सोर बियो बै प्रफाइल ना फिसाजोसो ना सोरथाय प्रफाइलखौ गिदिर खालामजायाना आंना माबा नुलाना बोरै मिथिबावनो सोर बे प्रफाइल ना बुरि ए होमबालाय नों बुरिनो खिथाहरगोन आं र' नोंना बोराया ओरै जोंनि ओरै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लाइन मारिनाय सासे हिन्जाव दं होननानै होमबासो खम मोनगोन नोङो बुरिजों फिटाइ खालामजाबासो लागावनो क'क्राझार लागाव माने खोन्थाहरगोन आं बारा टाइम नाङा आंनो नागिरनो जासुसिसो आङो बुरिया उदालगुरिनिसो गिखायो नों गुमैयाबो खेला गेले जाखाया बे हिन्जावजों होननायखौ खोनायो गिखायो जागोन बे आंजों गेन्द्रा दोनै गाइखेर साहा ज्रोम लोंसैलै गाइखेर लायदोदां थिनालियावहाय कमेन्टआ मा जाखो बियो सानैजों लोगो जागोनलै गुमैनो नोंजों लोगो जागोन ना हनै धेमाजियाव थांबा धेमाजि नुहैफेरबाय नों नुवाखै थांफेराखैनो धेमाजियाव नों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैफेराखै धोरोमसारा हा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैफेराखै थांबाय ए क'क्राझारनि मा जायगायाव फैया जोंना क'क्राझार गसाइगाव ओरै फैथारनांगौ फुलार जादों थांगौ र' थांगौरा हनै हिन्जाव हंगरा फाग्लासो माबा हिन्जाव गोसोथों माबा गोसोथों होनलागासिनो माला होनखो दे आङो खाथायलाबायो आंखौ थाव होदो रायना होनाखैनो आं जेबो आंहा लाइभसो फैदों रायलायनाय खाथियाव नङा
big jan ya le hijawa Ai फाग्ला जानला मोनला दा होनलाबाय आंखौहाय big jan ya lapsa na lapsi बङाइगावआवसो थांदोंमोन ए mundur जोंना बङाइगाव बारबोथारनांगौ बङाइगावनि ओरै फैथारनांगौ मानो नांगौ बे फाग्लानोलाय हर लड़के का एक कहानी होता है सभी का देखो कैसा रील्स बनाया है देख तू मैं भी कैसा रील्स दिखाओ हम भी देख लोगे मोखां गैया फाग्ला नुजोदोंसो गासिबो रिल्सआनो गुमैया गिलास लोंगोन ना लोङा लागोन ना गुमैया गिलास लागोन ना लाया गुमै जौ लोंना लोङानो लायो माबायाव स्टेनाव थांनो लोगो लेंहरदों आरो मा बेखौनो रायहरदां डाउनलड खालामनायाव अबाव थायो फाग्लासो नै बे गैया मानिया आं दासो बे माबाखौ डाउनलड खालामदोंमोन ना अबाव थाखो बेयो माया बे बिटमेटआ नकलसो नोंना हेलौ गाइस हेलौ कमेन्ट खालाम नंगौ मालाय मैयासो बियार लोंखोमा फैदोंहाय न'आव थांबाय नै डाउनलड खालामनाय गैया फाग्लासो जै जाम्बा माबाबा बिदिनो जायो बिटमेट नकलबा मुझे प्यार करेगा हाँ मेरे साथ चलेगा बुलायबा गुमैया देरहायो ना आब'आ देरहायो एक्चुअली बे खोथाया एन्सारा बहुत हर लगता खुश नहीं होता मा सोंदों नै नोंना माबाया फल'वार्सआ बुलायबा गुमै देरहायोना आब' देरहायोनो सोंदो नंगौ दाया जुदि आंनिब्ला आं जेनगोन आरो ओमफ्राय दाया जुदि बेनिबा बे जेनबाय आरो बेबायदि ओरैनोथ' बांसिन बे जेननाङो हाया बारा आंजोंहाय ओंखामफोरखौ मोनजायाबा बियो खुरनानै होजायाबा सानब्रै सानबा गाहाम रायज्लायजायाबा होमबाथ' जेननाय जाहैबायना ना मा होनो बांसिन बे जेनो आरोना एथ' बुलायलायनाय जाफेरा माने नांलायलायनायखौनो बुलायनाय होनो आरोना जेनेब्ला नांलायबा आरो बुलायलायनायसिम थांफेराखै गुमैया गारिद्रायबावोलै आब'आ गाज्रिद्राय बुयोलै आब'आ गुमैखौ गाज्रिद्राय बुयोलै आब'ना नै होबावनोसै गुमैखौ नै होबावबायसो होबाय आं
हाबोना गन्थङा माथो मोसौ हालिसे हाबोलायनो हाबथोंसै होनदो लागाव हाबो क्या कर रहा है तू जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो ना मोजां मोना माखौ जोंनि भिडिअखौ नायनानै मबेखौ इन्ट्रेस्ट मोनो खिथाहरलाय दे आगै जोंहा मा पार्टखौ साबसिन मोजां मोनो नांलायनाय ना मोसानाय रमान्टिक ना ना जेनेबा कमेडि बानायनायखौ ना मेरला टाइपनि केटेगरिनि बानायोना जोङो जेनेबा फुंसिननाय नुदों औ जाफुंदों आं नै अमा गालथाव ओंखारलायदों नै माने गुफुंखा आरो फुंबावदों जानायखौ आं फालिनो हायाना कमेडि गुमैखौ बुनायनो नोंखौ बुनायखौ मोजां मोनोनो खोनायाखै ओइ नोंखौ बुनायखौ मोजां मोनोनो सेहेरा स्पेलिं CHERA आं होननायखौ लाया आरो नोङो ना जाम्बा मानसि हाँ मैं गूगल हूँ सही जवाब दिया है कि नहीं बोलो तो फिर से गूगल में देख रहा है आयु कारेन्ट बक्स खाथियावसो आङो कारेन्ट बक्स आंना गोलैयोबा सेस उन्दुनो ओंखारलायबाय आं फेसबुकआव लाइभ फैनोसै दे दसे र' दोनथ'नोसै आं धोरोमसार बाय बाय थेंक इउ मामा धोरोमसार माथो रावबो गैया दाबो लाइभआवनो आं लाइभखौनो फैलाना ओंखायनो फैला रावबो आं आंनि फेसबुकआव लाइभ फैनो दसे अके मनजुलि ब्रह्म लाइभआव माबायाव फेसबुकआव फैनां दसे लाइभ